नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर माने गासैबो भिडिअनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जागोन फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै आसलते मादैया मा मोसानाय नैखौलाय मा एम्बु बारलाय माबा थिखांहां माबा खालामहांहां मा मोसानाय नैखौलाय मादै नाम दंना इनि मोसानाय जोंनोबो खोन्थाहर मोसानायनि मुंखौ जोंबो सिखायगोन बिदि मोसानानै माथो जोंबो फैसा खामायनो हायो खोमा लोगोफोर मादैनि मोसानायखौ माबायदि मोनखो नोंथांमोना नायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ बिदिनो लानानै फैनो हायो नोंसोरनि अननायाव एसेनोसै लोगोफोर